आसाम रायजोनि एबा बिटिसि ओनसोलनि अनगायैबो भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोनि अनगायै बुहुमनि गोबां हादरफोराव मागो दमासिखौ गोबां रोजा रोजा बर' रायजो राजाफोरा फालिनायखौ जों बयबो मिथिनो मोनो। थिग बेफोरबायदिनो नेपाल हादरनि बर' रायजो राजाफोरखौ मागो दमासिखौ फालिनाय बे समाव नुनो मोननाय जायो। नेपाल हादराव मागो दमासि फोरबोखौ माबोरैहाय फालिनाय जायो फै जों नेपाल हादरनि सासे बर' सुबुंनिफ्राय मिथिना लानि। मा रोखोमै मानियोब्ला संक्रान्तिनि सिगांनि दिनैनो जों अमाफोर देथारनो मसान्तहाय पुसनि मसान्तहाय बे मागि फोरबोनि लागि जों फेट' भाकाबो बनायो आरो बे मुरिनि लड्डु होनना बुङो हुरुम होनना बुङो जोंनिजाय तिलनि लाडु बनायो। नेपाल हादरनि सासे बर' सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला मागो दमासिनि गिबि सानाव अमा सिथारनाय जायो। मागो दमासिनि सानावनो गोबां बायदि बायदि रोखोमनि फिथा सौराय बानायनाय जायो आरो बे मागो दमासि समावनो थासुमलिखौ रुनानै जायो। फोरमायबावनाय बायदिब्ला मागो दमासि समाव नेपाल हादरनि दावखा राजा होननाय जायगायाव नेपाल हादरनि बर'फोरनि मोनसे गेदेर मेला जायो। नेपाल हादराव बर'फोरा माबायदि मागो दमासिखौ फालियो नेपाल हादरनि बर' रायजो राजाफोरनिफ्राय आबुङै मिथिना लानि फै। बे जोंनि मागि फोरबोआ जोंनि स्पेशल भाई जोंनि नेपालनि हल्दीबारी हादरनि बे बर' समुदायनिफ्राय मा रोखोमै मानियोब्ला संक्रान्तिनि सिगांनि दिनैनो जों अमाफोर देथारनो मसान्तहाय पुसनि मसान्तहाय बे मागि फोरबोनि लागि जों फेट' भाकाबो बनायो आरो बे मुरिनि लड्डु होनना बुङो हुरुम होनना बुङो जोंनिजाय तिलनि लाडु बनायो सिबिंनि ओमफ्राय बे थासुमलि रुनानै जानानैहाय आरो दोननो बानायनानैहाय बिथांमोनखौ मा बानायोब्ला जों बेफोरखौहाय मागि फोरबोआवहाय हजाय दैलामाहाय खनखाय दैलाम बुङो बेखौहाय बिथांखौ जों नुबोआ हराव बे दासो बे दावखा राजानि जायगा जोंनि आगरनि बे बड' धोरोमनि सिलक दङ बाथौ आरो बालिखुंग्रिनि बेहायसो बिथाङा दावखा राजानि जायगा बेहाय मेला बायदि मेला जायो खायखौने बाखोल जायो मा बायदिब्रुं जायो माबा माबिनो बेनो फुजा पार्क खालामनानैहाय बाय जानाय लोंनाय मुवाखौ बे जानानैहाय गारियाव थाङो गारियावनो थाङो फुङाव थांनायसै ओमफ्राय जायफ्रा मेलाव गिदिंनानैहाय बेलासियाव न'आवजों फिननायसै। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसरि गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन। मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003 99187 8822 01819 93 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।